हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 5 सिम अलरेडि नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोन्दों आरो गोबाङानो बे बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 5 सिम नायखाबायमोन। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 6 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन जानांगौ। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन, दाबो रिलिज खालामा होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 6 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो थांनानै नायहैदो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों। बयबो नोंथांमोना थांनानै नायहैदो लोगोफोर आरो बयबो सापर्ट खालामहैदो लोगोफोर। लोगोफोर आरो बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 7 खौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 7 खौ दायो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 7 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 7 खौ रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना नायनानै बे संदान आबुं बर' सावथुनखौ मोजां मोन्दों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोन्दोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।